मेगननि नोजोराव आंदि नोंखौनो नांबाय आब'आ ब्लाउसनि गुदाम सुगासिनो नै नायनोबा रोजा नोंथां सोरबाफोर गस्ला सुजानोबा फै सोरबाफोर ब्लाउस स्कार्ट गथा गस्ला खानिफोर सुनोबा आंनाव सुफैनो हागोन मिथिबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा ब्लाउस सुनो फैनायखौ गुदाम सुगासिनो नै माखासे ब्लाउस सुग्राया बेबो आरो गोथांबो दं है मा बुग्लुंखो बे गांसे सुगासिनो नै बिबार गोनांलाय नै बारांखा नैबेबो मानो गाग्लिजोबखो नोंलाय नै बिसोरखौ गुदाम सुवाखै सुखांबाय लोगोफोर आंहा ब्लाउस गुदामखौ नै आंनि ब्लगारफ्रा देलायगासिनो हाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियाव जोबथ'बाय बाय बाय